बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां। आं दा लाबोदों मोनसे साग्रिद थानांगौनि रादाब। बोथोर बिगियान मिरुनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला हादरसायाव थाद'यै अखा हागोन। बे थाद'यै अखा हानायनि थाखाय दाब दाब जायगायाव जागोन दैबाना। बोथोर बिगियान मिरुनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे अखाया हागोन 19 मेसिम। दा समाव अखा हानायनि थाखाय दैसाफोराव दै बांनो हमदों। बे थाद'यै अखा हानायाव दैबानाया जामारसिगोन नामा? बिनि थाखाय जेरावबो साग्रिद फोसावदों सोरखारा।